लामाफ्रा माबायदि लोगोफोर नै आर'थिफोर उनाव फैदो जोङो आर'थिफोर ओरै जायगाया गामियाव दं आरोना लामाया दासिमबो गोदान ना फाइनालि जों मोनफैबाय आरोना जों सारबुआ नै नुजेनबाय लावजोबबाय आङो सेस आर'थि उनाव मोनफैबाय आरोना आंनि बेखौ दाहोथारसैलै लासैनो थाबाय आं खस्थ' खालामनानै लायबाय आरोना जोंखौ नै मोजां खस्थ' खालामनानै गावनि गारिसो लायबाय आरोना गारियानो गाज्रि जाबाय गारि गारा होनानै माबायदि मोनदों जायगाखौ लोगोफोर मोजां नांदों मोजां थांनोसैमोन आङो ब्राब थांनानै लाबोलायबाय नोंथाङालाय माबायदि मोनदों नै बेवहाय बोसोर गोदान फैनाय जाबाय बेवहाय आंखौ दाहोथारसैलै आं बाथारबाय थांनो नागिरबावबायमोन साला लाखिजाबाय जों आसोला सौसिगौमोन हाजार सामथाइबारिसिम थांनो नागिरबायमोन आरोना बे जोंनि दाथ' लाबोबा जाबाय उरग्लिबाय थानानै बोरै जागोन उरग्लिनांगौलै बिदि मालायनि ना गैयाबाबो मालायनि माबायावसो उग्रि खोन्दायावसो मोनोलै एसे थेब्रेनो जेखेनानै नै जेखे आर'सो बिनानाव आरोना बेयो ओरै खनसे नाहरलाय लोंसाब लोंसिबजोंनो सेस जालांजोब्बाय जेखेनानै बेयो फार्स्ट टाइम जोलै लोगो मोनबाय आरोना फालि जाला बोरै फैना फैयाखै बैसागुआव फैबाय बैयाव दं गिदिबो बानायस्रानो बाबाय आलासि जाफैदों आरो दहाय फुङाव सिखारदों आंबो आसोला भिडिअ लागासिनो आरोना ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं बिदाय खालामसै आसोला भिडिअ लागासिनो नै जोंसारा मोसाबावबाय दा ओंखारसिगोन आरोना जों भिडिअ लासिगोन आरोना जाखांबा लोंखांबाय खस्थ' मोनबाय बेयाव दं आयंजों दङ नैबा जोंना बैनाय आरोना जेखिनि बोरायनि बियो जेखे नानिखौ जाय सिनाया नै बोराया बेनो आर'थि ब्र'नि बिबोनां बियो बिबोनां असे दे बियो मालाय जासिगोन आरोना जेखेया जाहैबाय आर'थि आसोलिफोरनि माबा भिडिअ नायलागासिनो आसोलिफोरनि भिडिअ नागिरबाय थादों गाजा गोजा खाबसोरो माबाया नैबे बुजाया आसोल गोजासो जोंनो लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय बिथांमोनहा ओमफ्राय थांसिगोन आरोना दायो दोनना फैसै आं बिसोरखौ खस्थ' खालामनानै बिथाङा गावनि गारिजों लायदों आरोना मोजां खस्थ' मोनबाय गावनि गारिजों आरोना ओमफ्राय मोना जाबाय आरो नालाय मोना जाबाय नालाय गावबो खस्थ' खालामबाय ओमफ्राय बेवायाबो नै आजां खस्थ' मोनबाय नो उन्दैजों उनलाजों संनाय खावनाय बिराद खस्थ' मोनबाय आरोना आद्रिनो बिराद अननो ओंखारोलै आं सानैजों फुटबल गेलेगोन